खुलुमबाय स्टुडिय'आव आं किलिकां ब्रह्म मसुलपुराव बाक्सा जिल्ला बर' बिमा गथुमा समाज बेरेखा हाबाफोरनि बेरेखायै सांग्रांथि आरो हेंथायै हानजा सुरनाय हाबाफारि लादों। बाक्सा जिल्लानि सदर मसुलपुराव बाक्सा जिल्ला बर' बिमा गौथुमनि बानजायनायाव समाज बेरेखा हाबाफोरनि बेरेखायै सांग्रांथि होनायजों लोगोसे बेनि हेंथायै मोनसे हानजा सुरनाय हाबाफारि लादों। बे हानजा सुरनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो मिरु बर' बिमा गौथुमनि गाहाय लेंथुमगिरि लीला बसुमतारिया। हानजा सुरनाय समाव बिथांमोना समाज सांग्रांथि होनाय माखासे बांबुंथाय जेरै उन्दै बैसोआव हाबा खालामनायखौ बन्द खालाम, खोमसि फोथायनायनिफ्राय जानगाराव था, जौ जुवा बाहायनायनिफ्राय गोजानाव था, हारिनि हारिमुखौ गोजोरै लाखिनो बयबो हाबा माव, सुबुं लांखारनायखौ बन्द खालाम, हाबा हारिमुआव गोसो हो, जोंनो नांगौ गोग्गो समाज, आइजो माहारिनि जिउ लावथों, जौ संनानै फाननायखौ बन्द खालाम, बर' बिमा गौथुम जिउ लावथों बायदि होस्रि खावनायजों गोसार होनायखौ नुनो मोनो। बे हाबाफारियाव मिरु एबसुनि लोगो सोलोंथाइ नेहाथारि रमिय कुमार बसुमतारी, बाक्सा जिल्लानि एबसुनि बोसोनगिरि उमेश दैमारि, आफादगिरि नन्देश्वर बर', नेहाथारि नितु कुमार ब्रह्मजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफ्रा बाहागो लादों। जों दिनै माखासे जोंनि समाजनि बेरेखा जायफोर खामानिफोर सोलिबाय दं बेफोरखौ होबथानायनि थाखाय आरो जोंनि समाजाव सांग्रांथि लाबोनायनि थाखाय नैबे हाबाफारिखौ जों लादों। मानो होननानै बुङोब्ला जोंनि समाजाव जिखिनि जोंनि गथ' गथायफोरनि सोलोंथाइ, बे सोलोंथाइ लानायाव बा गुन गोनां सोलोंथाइ लानो थांनायाव जोंहा माखासे हेंथा सोमजिदों। जायफोर जोंनि फुजा मेला बेफोर सानसे एबा साननै इसोर सिबिनायनि मुङाव मेला फाथिनानै सप्तासे सप्तानै खालामनाय बेफोर हाबाफारिखौ नुनानै जोंनि रायजो राजाया जों सांग्रां जानांगौ होननानै जों सानदों। मानोना नै खाथियाव दिनै मेट्रिक आनजाद फैगासिनो दं, हायार सेकेन्डारि आनजाद फैगासिनो दं, नाथाय दिनैसिम माखासे जायगायाव माने फुजा मेलाफ्रानो जोबनो थाङाखै। बेफोर जोंनि फरायसाफोरनि फरायनायाव गोबां गाज्रि गोहोम गोलैदों होननानै जों फोथायदों। आरो बिनि अनगायैबो जोंनि आइजोफोरा जि माखासे आइजोल' नङा गासैबो जोंनि समाजानो ससियेल मिडियायाव जि गाज्रि गाज्रि भाइरेल भिडिअ होगासिनो दं बेफोरबो जोंनि समाजाव माखासे हेंथा सोमजिहोदों। आरो बिनि अनगायै जोंनि जि उन्दै बैसोआव हाबा जानाय, खोमसि फोथायनाय बेफोर गासिबो जोंनि समाजाव माखासे बेरेखा सोमजिहोगासिनो दं। बेफोर गासैनिबो सायाव एबा थिर जुवा बेफोरनि सायावबो जोङो रायजोखौ जोङो सांग्रांथि लाबोनो नाजादों। मानो होननानै बुङोब्ला बेफोरबो जोंनि समाज जौगानायाव हेंथा होगासिनो दङ। आथिखालाव मोनसे बेनि सायाव माबा फोरमायनो सानो? बेफोरखौ लानानै समाजाव जोङो सांग्रांथि लाबोनांगौ दं। मानो होननानै बुङोब्ला आरो बेफोर गुबै जाहोनानो जाबाय उन्दै बैसोआव हाबा जानाय। उन्दै बैसोआवनो हाबा जानानै सानस्र'नो हायियावनो बिथांमोना मा जादों, उनावहाय गाव गावनि जौमोनखौ कन्ट्रल खालामनो हायियाव गाननाय जोमनायानो जा, गथ' गथायनि जाहोनाय लोंहोनाय, फरायहोनायनि जिथु आंखाल बेफोरखौ होबथानो हायियाव मोजांनि सायाव मोजां लामा नागिरनानैनो बिथांमोना मा खालामदों, गावनि न'खर संसारखौ गारनानै गुबुन मोजां लामा नागिरनानै जायजों बेजों खारफालांदों। आरो लांग्रायाबो जायखौ बेखौनो लानानै खारदों। थिग बेफोरनि जाहोनाव समाजाव दिनै गुबुंले आबहावा सोमजिगासिनो दं। बेफोरखौ लानानै जों दिनैनि नैबे हानजा सुरनायनि गेजेरजों जों फोस्रावगोन। बेफोरो जोंनि समाजनि मोनसे बेरेखा आरो समाज जौगानायाव बेफोरो जोंनि गेजेराव गाज्रि थासारि गोहोम खोख्लैगासिनो दं। जों बेखौनो फोरमायनो सानदों। आथिखालाव मोनसे जि बिजों बयबो मबाइल बाहायो, खिन्थु मबाइलनि जोहै गोबाङानो नोंथाङा दहाय बुंदों जे गाज्रि इजि मानि नागिरदों, न'आव थानानै थाखा फैसा आरजिनाय। आरो बे न'आव थानानै थाखा फैसा आरजिनायनि खाबुखौ जोंनि समाजानो होदों। लाइक खालामबानो फैसा मोनो, शेयार खालामबानो फैसा मोनो। थिग बेफोरनि जाहोनावनो बिथांमोना मा खालामदों, माखासेया गावनि मान इज्जतखौबो फाननानै थाखा फैसा आरजिनायनि जि लामा बेखौ बे मबाइलजोंनो लादों होननानै जों साननानै मोनदों। बिथांमोना गियान गैयैबो नङा, खायसेया गियानबो दं। नङाबा मानोथो निमाहा बिदों? निमाहा बिनाय माने गियान दङ, नाथाय आंखालनि थाखाय बेफोर हाबाफारिखौ मावदों होननानै जों साननानै लादों।